एकदमबारे जासिन जासिन नुखायोना लोगोफोर जासिन जासिनखा एकदमबारे जासिनखा आरो बे जानानै उदै गाज्रि जाबाय बे जानानै उदै गाज्रि जाबाय अके मोनाबिलि पिकनिक स्पटनिफ्राय जों दा बिदाय लानो नागिरबाय एसे ओंखाम संगौ मागौ एसे माबानानै एसे लेट जाबाय ओंखाम ओंख्रि संनानै नै 120 जननि ओंखाम संनाय जाबाय नालाय एसे लेट जाबाय थेवबाबो जों दा ओंखारबाय आरो नुहुरगोन मोनाबिलि पिकनिक स्पटनि ओमफ्राय नोंथांमोनाबो फैयोबा फैनो हागोन आरो जोंना आब' समिनाया बावहायनो मोसादोंमोन उफ्ले उफ्ले होननाय गानखौ मिथिबायना आब' समिना नायफांदोंब्ला नै बे दालाङावनो मोसादोंमोन ना उफ्ले उफ्ले जुगे जुगे होननानै बे दालाङाव बिराद मोजां दैयाव फैदों रारा मोसादों बेसेबांबा मोसा थांबाय जोङो बारै नायनो हागोन नै बेसेबांबा मोजां बेवहाय मोसागोन आरो ना बाहायनो मोसादों बिराद डेन्जार मोसादों जोंना आब' समिनाया बे दालाङावनो दालां मोसादों एकदमबारे बरिया